आदसा बाला नार्जारि चेनेलावहाय बेखौ बरायग्रोबाय आरोना भिडिअ जानायनि सिगां। ओमफ्राय दा भिडिअ माबायदि जागोन आंनो मिथिया आरोना, ओमफ्राय नायलांदोल' आरोना। ओमफ्राय ओरैहाय फुरा दिनै भिडिअ फुरा पार्टिसो जागोन आरोना। ओमफ्राय आंबो मिथिया माबायदि जायो, ओमफ्राय नायसिलांजोबदो। ओमफ्राय ग्रेजुवेट जानाया बाय थांखो आदै? मानसियानो गायब। दाउ बयलार लायबावदों जानो हागौ ना मा होनो आदा, होनस्रिलायबावदो। महात्मा गान्धी नुस्रिलायदों। आदसा, सावजेनबाय आरोना? सावबाय, सावबाय। लागाय अमा मेजेम ज्लाव ज्लाव। अमा मेजेम ज्लाव ज्लावा खय केजि मोन बे? 2 केजि। आदसा, ओरैबो दंबावो आरोना। हनै फुरा दामाखौ जाखो आरोना दिनैना ग्रेजुवेट जानायनि आरोना। ओमफ्राय मानसिया गायब जाथ'दों। सासे साबे दं जों र', सासे, सानै, साथाम, साब्रै, साबा, सय, सात, आठ, नय, 10, 11, 12 जन आरोना आंजोंहाय। ओमफ्राय सासेया गायब जाथ'दों। ओमफ्राय ओरैजाय दाउ बयलार दंबावो आरोना नै फुरा दामाखा। ओमफ्राय दै जिङावहाय नै, ओमफ्राय फुरा बेलासि बायदि मोनालांखासिगोन जोङो। ओमफ्राय दा भिडिअआ मोनानिसो जानो हागौ आरोना। दिनैबो नोरो खनायाव दंफैयोलाय। ओमफ्राय नै दाउ बयलार। औ, नाइट केम्पिं होनसोलायदो। जागोन जागोन, बिदि फोरोंनांगौ आरोना, रोङा नालाय ना मा होनो आदा। ओमफ्राय दाउ बयलारा मासे लाबोबावगोन होनदोंमोनलाय? मानै। ओमफ्राय बाहाय बे खय केजि दङ बाहाय? 1.5 केजि। आदसा, माने बेखौहाय मेथंजोब्बाय आरोना, माने बिगुर फुबाय। बेखौ जहल बानायगोन जाहैदों। गजब बेइज्जती है। एवफ्रामजोबगोन रा, माने बुजिबायना होनबावदो। ओमफ्राय नै फुरा सावसिजोब्बाय बे, साखिनायगोन आरोना बियो ना मा होनो सालथे होनस्रोलायदो। फुरा नम्ब्र जाबाय आरोना बियो दिनैहाय बे सं। ओमफ्राय बाहाय मुरिबो दं आरोना नै, माने बे मा होनोमोनलाय बयलार जहलजों मुरिजों ओमफ्राय साहा लोंगोन आरोना जोङो। माने जोङो माबा ड्रिंक लाया नालाय नै, माने साहा लोंगोन आरोना बेजोंहाय। ओमफ्राय दैयाथ' बेनो लोंजाखायो नालाय। दाउ गोजाखा, ओंखामालाय? माने बेवहाय नाइट केम्पिंसो जागोन आरोना, माने ओंखामानो गैया, ओंखामानो गैया होनबावदो। ओमफ्राय बेबो हाथाजोंसोबाव। तू समझा? हाँ, नहीं, तू समझा नहीं। औ, साथाजोंहाय नाइट केम्पिं थागोन आरोना, फुरा दामाखा जागोन आरोना, लाजाखाया। ओमफ्राय हांनानै जाग्राया मालाय, ओमफ्राय सावनानै जाग्रा जाखो? ओमफ्राय सोलायमारोलै दिन दिन मानसिफ्रा, मिन्नाया दाखोन मोनामलायो जाबाय आरोना। माने बारा नुनो नागिरला। ओमफ्राय दाउ बयलार बाहायदो। नै नै नै। आदसा, गोदाखानाय आरोना। बेहाय बेसेबां खय केजि दं बाहाय? बहुद 1.5 केजि दं। आदसा, ओमफ्राय नैबे मुलार जुस नामा? थाव गोथांसो जागोन बे। मुरि। आदसा, मुरि। औ। मुरिया सेरसे लाबोबाय आरोना। आदसा आदसा, जागे जागे, जाजेनबाय आरोना, फुरा दामाखा होनबावदो। एबारहाय दाउ एवसिगोन आरोना। सामब्राम दुङाखै होनबाय दा। फुरा मोनायाव नाइट पार्टि होनदों नामा? मासे सावना जाफैनांगौ नाखौ। लागाय होनबावदो। खय केजि दं बेहाय टटेल? 4 केजि। लागाय होनबावदो।